अरुणाचलनि लोगो हाउ आर इउ एटेन्ड खालामनोसै ट्रेडिसनेल प्रग्राम एटेन्ड खालामनोसै आङो आंनि लोगोनि हटेलाव दंफैयो माने गुवाहाटीयाव मोनसे खामानियाव फैनानै सानबाय मा बिथांमोननि हटेलावनो थालांनानै नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांनि माबायदि दाबथाम दाब्रैसो जायगायाव दङ बिसिनि हटेल ओन हटेल दा बेनिनो नोंथांमोननोबो मालाबा गुवाहाटीफोराव फैयोब्ला गोबां हेल्पफुल जागोन थाबैब्रबबायनो गुबुनाव थास्लायस्लाय बर'निनो हटेल माने बर'नि एसे मोजांसिनमोन नालाय जोंना जाथिनि सेन्टिमेन्ट दं हिसाबै हारिनि थ' बेखायनो दिन्थिलांनि जाग्रा मेनु माबा माबि हास्लाबलांनाय गस्ला इस्ट्रि नांथाखो गामसाजों बेरायनो लुबैदों आरो नै अफिसियेल मिटिंबाबो एटेन्ड खालामनि थांनि बेबायदि मा हटेल आं आपडेट होगोन आं बेखौ बिराद मोजां मोनबाय बड'फाखौ बिदि साजायनानै दोननायखौ जोबोद मोजां मोनदों रायजोफोर बेखौ नायदे बे जाहैबाय आंनि लोगोनि हटेल गोबां हटेल दं बिनि गेजेराव नैबेबो मोनसे आं आपडेट होलांगोन बड'फाखौ जे ब्रादारा बिदि साजायनानै दोनदों गोजोनथाव बेनिफ्राय चेक आउट जानोसै जों 6th फ्ल'राव दंमोन दायो ओंखारलांनोसै बेनिफ्राय एन्ट्रेन्सखौबो आं देखायगोन बबेखिनियावहाय लिफ्टआ फैगासिनो बाव जों दा ओंखारलांनोसै ओरै स्टेप थ' जों ग्राउन्डआव थांनाङा ग्राउन्डआवहाय पार्किंसो लिफ्टजों मोनफैबाय ओमफ्रायहाय 2nd फ्ल'र जानाय मानाय बावनो बर'नि आइटेमफोरबो मोननायनि सुबिदा ए टु जेड गासिबो ओमफ्राय जों दायो चेक आउट खालामसै बे जाहैबाय रिसेपसन एरिया ओमफ्राय बे हटेला मा बबेखिनियाव गोबां खाथि बियो बयनिबो थाखाय स्टेशननि एकदो खाथियावनो पल्टन बाजार स्टेशननि बेखौबो आं दा लकेसनखौ देखायनानै होगोन हाखु दाखु जादों मोनसे जायगायाव मिटिं दङ थांनो थाखाय थ' आङो फैबाय दायो हटेल आम्बारिसा ओंखारलांनोसै जोङो बैजों ससे थांनानै पल्टन बाजार स्टेशन बिनि खोला फैबा ओरै गिदिंबोनांगौ जायो वान वे नालाय बे लामाया ओरै गिदिंबोनानै हटेल आम्बारिसा नैबे गोजौआव बिदि नायबानो नुखागोन बर'निनो हटेल थ' नोंथांमोनहा मस्ट वेलकाम भिजिट खालामफैनो हागोन फैयोब्ला माने रिजनेबल प्राइसआवनो बे पार्किं एरिया आं हाखु दाखु मोनसे फिसा प्रजेक्टनि सायावहाय फैदों दा बेखौनो सेन्ट्रेलनिफ्राय माखासे दंफैयो सावरायनो थांनो नागिरदों बिनि उनाव आं फैबाय दा जे लकेसनाव फैनांगौमोन बाव मोनफैबाय हाबहैनोसै प्रग्राम एटेन्ड खालामनोसै ट्रेडिसनेल ड्रेसजोंहाय ओमफ्राय ओंखारलांनोसै जों फैबाय नैबे जाहैबाय रिसेपसननिफ्राय बै साइडजोंहाय लिफ्ट जों बेनिफ्राय डाइरेक्ट थांगोन 2nd फ्ल'राव थांनानै जोङो ब्रेकफास्ट खालामग्रोनोसै डाइरेक्ट दायो जों 2nd फ्ल'राव मोनफैबाय नैबे जाहैबाय डाइनिं बा रेस्टुरेन्ट एरिया जायखौ जोङो बुङो वाइट पाल रेस्टुरेन्ट वाव मैम भी है नैबे आंनि अरुणाचलनि लोगो हाउ आर इउ अके गुड दिनै ब्रेकफास्टआव मा दङ मा दङ आं बेखौ लाबाय आंनि मोनसे मस्ट फेभारेट दंबावो बुस्थु आरो बे फेभारेट बुस्थुआ मा नोंथांमोना दिन्थिगोन बेनो जाहैबाय नैबे जे जायगायावहाय आङो पाइनापोल थानो हाया पाइनापोलखौ बिराद मोजां मोनो आं बेखौ ज' लानोसै बेखौ मोनसे डिसावनो लानोसै जाखांनानै जानो हागोन बे माबाफोरखौहाय जिरायनोसै जानोसै सुरु खालामनोसै प्रग्राम एटेन्ड खालामनोसै बिदाय लानोसैलाय जेखि थाया माने आंनि मस्ट फेभारेट नैबे बयनिफ्राय फेभारेटसिन आखाइजोंनो होनोसै पाइनापोल
रैमालि थ' एखेबारे जाखांनानै खारै दा मोनसे जायगायाव फैबावलायबाय आं भिडिअ लाथ'ला माने एसपि सार बसुमतारी सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस बिथांनिफ्राय आं खान्थाल लांफानि ओमफ्राय थांनोसै फट' लालांगोन आं स्टेटासफ्राव पेजफ्राव नुगोन सारजों ओमफ्राय थांनोसै खामानियाबो जाबाय अलमस्ट ब्लगा बेखिनियानो लाभ इउ अल